जोंनो दायो दैमायाव आं साम' खनैदोंमोन एसे मोनदों रुनानै एरख'गासिनो दं आरोना साम' लादाय दायो रुनानै एरख'गासिनो दङ ओमफ्राय बेखौ एवनानै बया जानोसै हारसिंनो एरख'गासिनो दं दायो जोबथ'वाखै जोबसिगोन नै बेबायदिनो बख'यो आरोना एरख'खांजोब्बाय साम'आ बारा बुरजामोन एसेल'सोमोन नै इसिबांल' ओमफ्राय दायो नै इसिबांल' ओंखारदों दायो बेखौ सुनोसै ओमफ्राय दायो बेखौ गारहैनोसै आरोना बेखौ गारहैनोसै साराय जानबायानो नै दायो एवनांसिगौल' नै साम'आ दायो एवनांसिगौल' दायो लास्टाव दायो बरियानो सामब्राम थामब्राम हाखाजोबना दोनखाबाय दायो बेखौ बेयाव बिराद बिजल दंथ' साराय गुदुङाव होग्रोनोसै बेखौ थारमाने गुदुङा सारायाव सिथाबगोन आरोना बिजला थाव सेरबायानो नै ओमफ्राय सामब्रामा गारबायाव साम'आ नै इयो खुरैसे आरोना है अखाबो हाबाय माथो अखा हाबाय आंना माबा आसारबो दंलै नै फानलु आसार माबा आसार बहुद दिस्टार्बसो अखाबो हालांबाय नै दायो नायदो दायो माबायदि नुखो नै आसारा माबाया ओंख्रिया फाजाया मोनबाय आंना नै माबा खोमसि नुदोंलै दायो जानांसिगौ आरो साम' भाजा हेलाइसि रावबो गैयाब्रा हारसिं संनांगौ हारसिं जानांगौलै आंना नै आवरायजेनसै ओंखाम जादों आरोना हेलाइसि आलु ओमफ्राय साम' भाजायानो biar lu dulu sama ya là bố rồi gặp một húi bông xăng rồi hôm nay được không rồi xí lẩu không được xí lẩu từ dùng mà ra được mà biểu vật nè không bên nữa này chụp bên nữa nếu xong rồi mình sẽ mình đi ngủ rồi xong rồi đây